टुक्राझार Bbca लाइमोन आफादनि बानजायनायाव 66थि लाइमोन बोसोरसालिया मावबादा खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। बोहैथि जानुवारि दाननि 6, 7 आरो 8 इं अक्ट'खालि जानो गोनां Bbcaनि 66थि लाइमोन बोसोरसालिया मावबादाया चिरां जिल्लानि सिङाव थानाय धुम्रतला ग्रेसिं फोथार अदेबानि आइपुवालि पिकनिक स्पट सेराव सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंजानो थांगासिनो दं। बेनिनो दिनै गोबां रायजो राजाफोरखौ हाबाफारिखौ जाफुंहोनो ज'ज'यै गोब्राब खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जुथुमा एबा मावबादानि गेजेरजों गिभ मी दाइन हार्ट एन्ड लेट दाइन आइज अबजार्भ माइ वे आयदाखौ लानानै गुवारै लाइमोन जौगानाय आरो लाइमोनफोरनि बागै सावरायनाय जागोन आरो बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैगोन उदालगुरि लाइमोन कमिटि Bbcनि नेहाथारि जिस्केल दैमारि आरो टुक्राझार Bbca लाइमोन आफादनि SSP नेहेमिया बसुमतारी बिथांमोनहा। बेनिखायनो ओनसोलाव थानाय गासै ख्रिस्ट सिबियारि लाइमोनफोरजों लोगोसे लाइमोन दिथागिरि आरो बिमा बिफाफोरखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो खुंफुं आफादनिफ्राय खावलायहरदों। लोगोसे आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाबो बै सानखालि साननैनि थाखाय 7 आरो 8 अक्ट'खालि बन्द थाथ'गोन होनना फोसावहरो। जोङो बेयाव Bbca इयुथ कमिटिनिफ्राय मोनसे गिदिर जोंहा बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जायो इयुथ केम्प अर्थात लाइमोनफोरनि लोगो लालायनाय हाबाफारि। जोङो बे हाबाफारिखौ नैबे जानुवारि दाननिनो फैगौ 6, 7, 8 बे समाव जोङो बानायनो एबा खालामनो आखायाव लादों। दा बेयो फ्राय जाजोब्बायानो। जोङो दिनै इयुथ कमिटिनि जानानै खावलायगोन जाहाथे बेयाव बाहागो लाफैलायो जोंनि लाइमोनफ्रा। बेनिफ्राय बे जायगाया नैबे आइपुवालि पिकनिक स्पट जे दङ जोंहा बेनि साखाथियावनो जास्ट 300-400 मिटार सानजाहा मोनसे बेयाव दुम्ब्रुथला होननाय मोनसे फिल्ड दङ। बे फिल्डआव जोङो बेखौ खालामदों। बेनिफ्राय मोनसे मिथिहोनो गोनाङा बेनो दा नैबे जोङो पिकनिक स्पटनि जे कमिटि जोङो बिथांमोनजों रायलायदों। बिथांमोना जोंखौ बहुद गोबां बिथिङै मदद होबाय। बे लेखायैनो जोंनि कमिटिनि खावलायनाय बायदि बे हाबाफारिखौ जाफुंनो थाखाय बिथांमोनाबो फैगौ 6, 7, 8 बे 7, 8 जानुवारियाव बिथांमोनाबो स्पटखौ बन्द लाखिनो आखायाव लादों। जोङो बेखौ मिथिहोनाय जाबाय जाहाथे बिथांमोननि स्पटआव बेरायफैयोब्लाबो जाहाथे जानाय लोंनाय दामनाय देनायखौ खालामनो मोननाय नङा होननानै बिथांमोना बुंदों। जाहाथे बेखौ खालामो जोंनिफ्रायबो बे लाहार फाहारखौ खालामनाय जादों आरो ओरैनो सानजाथिङै नायोब्ला जोंहा जुनाय दङ। जुनाय, गफुर, बेबादिनो दिखियाजुलि बेनिफ्राय लानानै सोनाबहा वेस्ट बेंगलसिम बिनि गोबां लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन। बेयाव ओरैनो गेदारिङा जोंहा जमा जानाया फैगौ 6 थारिख बेलासियाव जमा जागोन। 6, 7, 8 अर्थात सानथामनि हाबाफारि बेयाव जागोन। जि जोंनि जानो गोनां सेन्ट्रेल इयुथ कमिटि बेखौहाय जोङो फैबाय थानाय 6 थारिखनिफ्राय लानानै 6 थारिख मोनाबिलिनिफ्राय लानानै 8 थारिख मोनाबिलिसिम जोङो बेखौ खालामगोन। दा आङो बे सभानि रिसेपसन कमिटिनि चेयारमेन जानानैहाय आङो खावलायनो सानदों जाहैबाय जोंनि गासै लाइमोनफोरखौहाय जायफ्रा ख्रिस्ट फोथायारिफोर आं बिथांमोनखौहाय खावलायनो गोसो जादों जाहाथे बेयाव फैनानैहाय इसोरनि बाथ्राखौ माबायो आरो खोनासङो आरो लोगोसे जोङो आथिखालावहाय दानि जोहोलाव सिख्लाफोरखौ जि मरेलिटि बेवहाय जोङो एसे गाज्रिथिंहाय थांनायखौ नुदों। बेखायनो जोङो बेखौहाय माबोरै जोङो मोजाङैहाय जोङो मोजां मरेलखौहाय खालामनो हागोन नैबेखौ थुलुंगा होनोहाय जोङो बेखौहाय सेमिनारबो होगोन। दा बेनिखायनो आं खावलायनाय जाबाय जेसेबां मानि बाहागो लानो गोनांफोर फैनानैहाय बाहागो लाफैनो थाखाय आरो ओमफ्राय आङो खावलायदों आं रिसेपसननि कमिटि जानानैहाय जोंनि जेसेबां मावग्राफोर आरो मदद खालामग्राफोर आरो खाथि खालायाव थानाय मानसिफोरखौहाय खावलायदों जाहाथे बेयाव फैनानैहाय जोंखौहाय कपारेसन खालामो बाहागो लायो आरो जोंखौहाय अरायनि थाखायहाय मदद खालामो। आङो बिथांमोनखौहायबो हामलायदों। खुलुमबाय। नोंथांमोननि बे निउस चेनेलनि थ्रुयै जों मिथिनो हासिगोन दिनै बे आइपुवालि पिकनिक स्पट ना दे साननै बन्द जागोन। 7 थारिख 8 थारिख बे खालार मोननैयाव बन्द खालामनाय जागोन। मानो होनोब्ला बे पिकनिक स्पट खाथियाव
मोनसे गिदिर प्रग्राम दङ बे प्रग्रामा जाहैबाय मोनसे युथ केम्प जागोन बेयाव बिनि थाखायनो जों बेखौ बन्द' खालामनाय जागोन साननैखौ जुदि बेरायफैनायखौ जों बन्द' खालामा खिन्थु बेरायफैयोब्ला बेरायफैनो हागोन खिन्थु दामनाय देनाय जानाय लोंनायखौ बेयाव खालामनो होनाय जानाय नङा आरोखि